खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरफोर गोदानै दिनैसो नुफेरदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांदो आरो ओमफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा ओमफ्राय नै लोगोफोर गोदोनि आरो बोराय ओरैनो आइनाव दसे फैनायाव आङो बेफोरखौ नायस्रांबाय आरोना गेलेबाय नों मोजां मोनबाय ओमफ्राय नै लोगोफोर आंना पान्जाबाव बायनाय बिदि सना आरोना माने बिराद लुबैनानै बै पान्जाबाव बयबो गाननायखाय आंबो बायफादोंमोन आरोना बेयो थल' थल' गजोबो आरो नै गुदुं दं बिदि सोबाय ओमफ्राय नों मा कालारनि बेगरखौ गाननो गोसो बायनानै गानजाबाय आरोना सोलायजाबाय थायो नै आंनाव बेसेबांल' दङ नै बिदि नुयो आरोना ओमफ्राय इदिबो गानजायो नै खोमायावल' थ्रोब सोनानै गारहरजाबाय आरोना ओमफ्राय नैखौ सनाखौ ओरै सोनांगौ गुदुं दं नै इदि सोलायसाजोबो आरोना बे गासिबो थल' थल' गजोबबाय ओमफ्राय आं दाख्लैनि झुमका फिसाखौ सोनानै गानगोन आरो बे आरो ओरै खुग्लुबनानैबो गानजाबाय बेखौ ओरै सोबाय नै बिदिबो गानजाबाय आरोना लोगोफोर बिदिबो गानजाबाय बेखायनो आं बायदों आरोना एसे एखमबा मालाबा गोदान गोदान कालारफोरजों गाननो लुबैबा गाननो हासिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर थांनो ओंखारलायबाय आरोना नै जाखांबाय जानायनिथ' सम जायाखैमोन ओमफ्राय होमबाबो जायै मायै ओंखारबाय आरो हौरै ओमफ्राय लोगोफोर फैबावबाय आरोना आङो बे मादैनि दख'ना दखानावनो जि मोजां फैफिनबावबाय आरोना बिथिंजायनिया माथानि गोजा ओमफ्राय लोगोफोर नायदो दख'नाफ्रा हनै दाख्लै आं गोजा फसायनाया बेखौ मालाय आलायनानै दोनबाय आरोना लफायखौ ओमफ्राय मादैया दखानाव गैया आंनि थाखाय दख'ना लायदों आरोना बे होफैग्रानाव आंनो जायखौ नांगौ बियो गैयामोन आरो मादैनाव आं फन हरनानैबो सोंहरखादोंमोन ओमफ्राय मादैया होनबाय 12थायावसो फैगोन होफैग्राया बेखायनो जोङो टाइम जानायखाय लायदोंमोन आरोना 12:30 जाबायमोन ओमफ्राय बिदिनो आङो एसे भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर माबाबाथाय मोजां मोनोना बेफोरबायदि नायनो दखानाव लाबाबो लायाबाबो लानायाथ' बहा ओमफ्राय मोजां मोनो आरोना मा दं मा गैया नायस्रांलाबायबाय आङो ओरैनो भिडिअ लास्लाबाय आरो बिगोमा गैयाबाबो मादै आंखौ नेथ' दखानावनो होनलांदों नालाय ओमफ्राय नेबाय आङो ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय आंबो भिडिअखौनो लाबाय आरोना लोगोफोर जि मोजां सफैफिनलायबाय दाख्लै एथबां गैयामोन जि मोजां मोनफैसिनबावबाय आरो फुरा माथा आरोना बेफोरो माथा गोजा दख'ना थावसि लांनो नागिरदों आरोना बेबायदिखौनो लांदोंमोन गानदोंमोन ना आङो दाख्लै वाव ऑरेंज कलर ओमफ्राय नै लोगोफोर मादैया लाबोनानै होफैबाय आरोना बियो फाखुवानि आरोना आं माथानिखौ एसे कालार खम मोननायखाय फसायासै ओमफ्राय बियो फाखुवानि ओमफ्राय मा होनो हाबायावबो बेखौनो गानदोंमोन आरोना जोंनि हाबायाव आरो ओमफ्राय बेखायनोबो
गाननो फुजायाव होननानै लाबोबाय। ओमफ्राय नै मालाय लोगोफोर जों बिमानै मोनाव फैबाय आरोना बिसिनावनो दं आइया आरो मोनाफ्राव एखमबा फैयो जोंना बोरायाथ' फैबाय थायोआनो ओमफ्राय नै इयाबो दहाय गावलांबादोंमोन जि गिदिर जाखायो खोमालै ने बारबा आब'मोर बारबा जि गुवार जाखायो खोमा होनदों फुवारनोसै नामालै दायोखौलाय जोंलाय हाल्ला गुवार जाथारगोन ने नै इसिबांसो ओरै ग्लाबनो बुस्थुखौ नायनानै गिदिर नुखायोना थाइबेसे मोनजाखो बेखिनियावल'सो जायो ओं नुखाबायना आं बेयावल'सो गोजा जारानो इदिया गोजा जाखायो बे गोजा जार एकदम गोजासिन बेबायदिखा आंलाय खामानि गैयासो होनलायदोंमोन आगोलाय बेखायनोथ' नै नोङो आं बे रोदा ओंखारनायखाय खामानि गैया इदि होननानै बुंलायदों रोदा ओंखारबा थायबाय ओमफ्राय बै बाबखासो जायगा नागिरबाय ए रोदायाव दा नोङा आं बैयो जामख्ल'जोबनायखाय आरो मोदोमा जामख्ल'जोबनायखाय आं थानाय नङासो सानोमोन आरो मिनिलायदोंमोन आं आगोलहाय ओमफ्राय नै मालाय मोनजाबायनो फुवारनानै नायनोमोनहाय साहा लोंसै गाइखेर दं हो आब'म्बर जि आराम दांबा लेफे मोजांथार ब्रह्म कमल बायदि नुबाय आरो ना मोनायाव बारग्राया बिदि बायदि नुबाय आरो एखे आयै उन्दुदों आखाइखौलाय मानो इदि लाखो हा सायो खाफालाव मानो लादों आखाइखौ ओरै बोख्लाय ओं उन्दुनो ओंखारदां हा सिखार खजा लाबोदों खजा सिखारदो बा सिखारदो हाया दे सिखारनो हायो उन्दुनोबो ओंखारथारदां बुरजानो हा मोनायाव उन्दुवाखैमोन मा ओंख्रि जानाय दहाय मा ओंख्रि जानाय सबाय सबायजों मामोन मोनबो गैया जेबो होआखै इसोर सबाय गोजामोननो जेबो होआखैमोन ओइ आबै होनलाय आबै सिखारदो होन इखालदो आबै होन जि उन्दुनो ओंखारदों खोमा आरो आंखौ सिनायदों नोङो बा आंखौ सिनायाखै आइया बेखौलाय सिनायोना सिनायाखै बे आइ होननायखौ सिनायाखै फरत खेमसि आइदोलै मोखांबाबो ज'नानै थानो हाया जेथ'ल' बिदिनो उन्दुथ' सिनायाखै जोंखौ आंखौ सिनायाखै बोराबाय सिनायबाय सोर दे आं सोर दे खोन्था सोर खोन्था फरत ओमफ्राय सासेया नै बियो आं बेखौ बे रायलायनायखौ जेंखौ जेंखौ सिनायाखै आरो नोङो
सोर खोन्था नामा बुं दे नामा बुं आंनि बुं नामा बुं ओमफ्राय लोगोफोर आं बिदिनो एदावोमोन आरोना आगोलबो आइखौ बिदिनो एदावखायोमोन माने मा होनो आरोना एदावनायजोंनो बिदिनो आं सोंथाबबाय थाबाय आरोना आंनि मुङा मा मानो सिनायाखै आं बिहामजोखौलाय माबा माबि होननानै ओमफ्राय बिसिनायावनो थायो लोगोफोर आइया सिखारनो हाला आरोना माने गासिबो बिसिनायावनो जोब बेखायनो आं नोंथांमोननो देखायासै आरोना बोरैबा मोनो बेखायनो ओरैनो आंल' रायलायनायखौल' खोन्थाबाय आरो आं नोंथांमोनहा सोरबा सोरबा सोंहरदोंमोन ना होमबा बयबो नायनो लुबैयो ओमफ्राय बाजैनि न'निफ्राय ओंखारफिनलायबाय आरोना जों लोगोफोर न'आव थांनोसैलाय बिदिनोसै आइया बेयावनो दं बेयावनो थायो नोंथांमोनहा सोरबा सोरबा सानदों जानांगौ ना होमबा बयबो सानो आंबाबो सानगौमोन नोंथांमोनहाबो सानगोन बिमा दं होनदों बिखुनजो दं होनदों बबाव थायो माथो नुवाखै न'आ लांदां ओमफ्राय बिराद उसुबिदा आरोना आइनि देहाया आरो बुरै बेमार माने बेमारथ' नङा बुरै बैसो जाबाय नालाय सिखारनो हाला आरो लोगोफोर नोंथांमोनहा मा सानो सानदो आरोना जोंबो आख' फिख' ओमफ्राय लोगोफोर अनेकआ अनेक सानसिगोन नङा होमबा आइनि बेलायाव माने जोंबो बिराद उसुबिदानि थाखायसो आइखौ बिसिनाव दोनहैनांबाय आरोना जोंहा जाय नायबाय थायो भिडिअखौ बिथांमोनहा मिथिखागौ ओमफ्राय मा होनबावनो आरोना लोगोफोर बिदिनो फियाखै मायाखै बायदिसिना अनेक सानसिगोन बुंग्राया बुंबाय थाथोंसै ओमफ्राय जोंहा जोंनि माबाखौ जों बुजिगौ जों मिथिगौ जोंहा मा होनो अनलायलायनानै जों दङ बेफोरखौ सोरबा बायदिया अनेक साननानै अनेक बुंलांगोन ओमफ्राय जोंबो ओरैनो थाहैयाखै आरोना आंबो ओरैनो थाहैयाखै लोगोफोर नायबाय थाग्राया एसेबाबो मिथिखागौ थ' जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा